हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थालायबाय। अखा हालायदों नै फुंनिफ्रायनो जिनो। ओमफ्राय दा जोङो साहा लोंनोसैलाय लाल साहा बुजियाजों मुरिजों। जों सानैल' बाबायाबो सिखाराखै ओमफ्राय बाबुआबो सिखाराखै नै। ओमफ्राय गरमबो ना एसे अखा हाबाबो बारा थान्दा जायाखै, एसे मुस्रिखौ बार हाबनायनि बिदि खालामना दोनदों आरो। मा जाखोथाय अखायानो दाबो नागारला। जि गाज्रि नुखाबाय जोंनि लेखाखौ गाख्ला गाख्लि मारिबानो लेथ्रा नुजोब्बाय। खर'आव प्लास्टिक गाननानै दुगैनोसै माबा माबि सुनानै साहा लोंनाय कापबो सुवाखै। मामिखौ लांफैया बाबु? हो लाखिबालाय नोंखौ आबै लोदोआ? आबै लोदोआ लाखिबा नोंखौ? आबै लोदोआ लाखिबा? बबाव थांनो नागिरदों? सेंगा देरनायनि ना? सेंगा देरनायनि ना? सेंगा देरनायनि मुलि जाहैनो नागिरदों बाबु ना? हुरु हुरनाय लाखियालै आबै लोदोआ। खनसेयानोबा लाखियाखैना? दे थिखोनाय हायनो हाया। एबार मुलि जानानै फैबा बेखौ थिखोनो हाबावसिगोन सेंगा देरनायनि। थिखोनाय बिसिनायाव थिखोनाय देनाय बिसिनायाव थिखोनाय। मानो बोख्लाया नोङो हायाबा? थिखो दे मामिया हाबायथ' इलाय। आरो सेंगा देरबावसिगोनसो मुलि जाबाथाय ना? थाब थाब बाबा होन। दुगैखांबाय आङो दासो एसे गोबाव जाबाय आरो। ओमफ्राय ओंखामबो उखैनानै ओंखामबो एसे जाबाय आं। मोनानि पनिर आलु ओंख्रि दंमोन। बाबुआ जायासै बुरखायबायबाबो दौनो माबाबाबो जायासै। ओमफ्राय बाबुखौ दा पलिअ दौनो लांनो नागिरदों। हस्पिटाला खाथियावनोखा नालाय दाख्लै फैदोंमोन ओमफ्राय उन्दुदोंमोन ना बियो ओंखायनो। ओमफ्राय जोंहाबो हस्पिटाला खाथियावखा नालाय देहायाव नांगौलाय आरो लांना दौहैसिगोन होनलायना फोजायासै गाबोना बियो उन्दुफुनायाव फोजाबाथाय। बागुरुम्बा मोसाखोलै बाबुआलाय। बागुरुम्बा मोसादों माथो। देलाय खालामबावनाय सोर फोरोङा? दुगैखांनाया बाबाया उन्दुनांगौलै। जाबाय? दे होमबा। आं माइरं जावनानै एंखुरखौ बेयाव गारना दोनोना फारौफोरा जाफैबाय थायो। मासेल' फैदों। दानि दसे माइरं जावदोंमोन। मुलायाबो रज'हांबाय खोमा नायहैनां र'। रज'बाय। जारिया दलरसे दोननाया रज'बाय मुलाया। आं मुला बिबार जि गोथाव मोनखायो। फुजानियाबो नै आयु मारै मारै बानायदों। साइडथिं नायबा नायथावखाया आरोना बेबायदि। साइडथिंहाय प्लास्टिक गोसोम मैलालानो साथिंल'। आं दासो नुहुरनानै गोसोखांबाय। आं उनथिं जि लामनायखौ बावनानैसो थाबावदोंमोन। एकदम दिनै मोनसेनिफ्राय मोनसे बाबुआबो ओरै ओंखामखौनो जोङो थिनथाबासो जानाय जादों। सासेयाबो माबायाव बङाइगावआव थांदोंमोन ना गावनि बाइक मा खामानि होनदों बेनि। दासो लांनोसै आं जिखौ ओंखारनायखायसो नुनानै गोसोआव फैबाय, नङाबाथ' बावना थागौमोन। बिनि माबायालाय हा दसेनो थल' थिंग्रि खालामजोब्बाय गथ'आ। बोरो ओमफ्राय बिनि माबाया हो खर'आ बैयो माबाया मा होनो सायाव थाग्राया हा माबा लाग्राया बेयाव थाग्राया। साखाया नै खयथा नै 1 2 3 4 5 था। साहा फुदुंलायबाय नै। खनायाव मा खालामदों?
जाम्बा जाम्बाल' होनग्रा जाथारदों बे दामानि दहायो पलिअ दौनो थांनाया पलिअखौ दौबोनो मोनासै माने दिनै गैयामोन नामानो फैयाखै दौग्राफोरा ओमफ्राय गाबोनहाय दौगोन होनदों आरो गाबोन फैगोन होनदों ओमफ्राय दहाय ओरैनो लाबोनो ओमफ्राय बे गारिखौ लाना फैबाय दामपारखौ ओमफ्राय गैला दानो सल' थिंग्रिं बख'जोब्बाय ओमफ्राय दहायो बेखौ लाबोजेनबाथाय मेथाइ मिस्थि ओमफ्राय माबा माबिबो लाबोदोंमोन आरोना बेखौ जालायाखै आरोना बियो जानो एकदम गेलेनो बिराद माबा जाबाय आरो हांखुर जाबाय ओमफ्राय मेथाइखौ जानोना होननानै जाहोनो नागिरलायबा आङो ओहो आं मेथाइखौ जाथ'वा आं गेलेग्रोगोनसो दाहायसो जागोन होनलायना गेलेबाय ओमफ्राय नै दानो बख'ला जोब्बायबो दसेल' ओंखायनो दाम गोसानिखौ बायना होजाखाया ओरैनो जानला मोनला बायनानै होनांगौ गथ'फोरनो दसेनो बख'ला जोबो ओंखामबो जायाखै बियो दिनै बिदि ओमफ्राय जायाखैमोन सिगाङाव गेले जायाखैमोन नालाय 1टा ना 12टासोआवसो ओमफ्राय बे मिस्थि एरिखौ जाबायना ओमफ्राय ओंखामथ' जायासै ओमफ्राय ओरैनो उन्दुलांबाय ओमफ्राय उन्दुनानै जि गोबाव उन्दुदों बियो दिनै सिखारनायानो बावाखै ओमफ्राय दा उथिरा जाहोला गुसुबो जाबाय दा थाब संनानै जाहोनोसै सानबाय आङो दा साहा लोंखासिगोन नालाय मुरि भुजिया आरि जासिगोन ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसैलाय जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय